बे बिलाथिखौबो मैयाबो लोगो मोनासै दोनैबा दंना गैया मानसिया। बे खैफोदनि समावसो बिनियाबो गोसोआनो सोलायबाय। मा खेबसे नांगौ खेबसे नाङा होनो बिलाय। हाखौनो खेबसे बायगोन होनगोन खेबसे बाया होनगोन। माबा सैखाङासैहाय आं बेबायदि मानसिफोरखौ। माबा सबजि सानदों नामा बियो? हाथाय बाजारनि आलु बायनो थांनाय पियास बायनो थांनाय बायदि मोनदों। हाखौनो खेबसे बायगोन खेबसे बाया बेबायदि होननानै मिथिनायबा आं मालाय कास्टमारखौनो नागिरगौमोन ना। मानसिनि आंखाल गैयाना। बे आरो बायगोन होननानै बुंनानै दा माबा एखे नांगौ समावसो माबा गोसोआनो माबा सोलायलायबायनो। मैयाबो हिनजावा मोजाङै मिथिया बायासो होनदों माबा बेबायदिसो बुंबाय। मानसिखौथ' लोगोखौनो मोनासै। दिनै थांबावनि र' मा होनोथाय। आरोलाय बेसे खमाव होबावनो हाबावो दे। एसेबां मोजां हा गोजौ बिथा थाखानाय बेसेबा मोजांखा। बेबायदि हाखौलाय अबाव मोनो दै बोलोमा दंफांबो दंखायो। गैया होननानैसो फाननो नागिरदोंमोन। खैफोदनि सम जायामोनब्लाथ' बे हाखौ आङो फाननोनो गोसो गैखायामोन। दा उफाय गैयैखायसो फाननो नागिरदों। बेसेराया जाया लोङा खस्थ'नो उदैयासो दुखुना ना इनफेकसन जानानै लोमजाखौसो। अमाया अन्थाव बाथावनो अनखांखां मोनोहाय आं जुनारबाबो। मैयाबो बे भेटेनारियाव थांबाय माबा भेटेनारियानो बन्द'। फार्मासियाव आरो मानसिनिसो होयो अमाफोरनिफ्राय लाबोयोना लाबोआ गिनानैनो सोङासैबो लाबोआसैबो आङो। जाहोनानै आरो मायबासो जाबा उल्थानो थैसिगोनसो खोमा अन्थावथावनो माथो हां थोनो थोनो जाबाय थादों। दिनै खुलिदोंसोथाय भेटेनारिया। फार्मासियाव मोनगोनसो नामाथाय मोनाबा मानसिनिखौनो होनोसै नामा। फार्मासियाव सोंनानै नायगोन र' आङो। मानसिनि मुलिखौनो एसे होनानै मा जायो नायनोसै। हामबा हामबाय हामाबा गैला आरो। समानो गाज्रि सोलिखादोंबालाय। मानसिफोराबो बयबो होनो न'खराव बेबायदि जिब जुनार फिनायफोरा थैब्लाथाय न'खरा गाज्रि सम सोलिगासिनो थायो होननानै। मोसौ बोरमा अमा बेफोर जेबो थैनो मोनानो। थैबा न'खरा दुखुजों साग्लोबो होननानै बुङो माथो। नंनायालाय नंगौबो अबावथ' खुसियाव दङ न'खरालाय दुखुजोंनो साग्लोबखानाय। आंबोलाय जिब जुनार फिनो गोसो जाया दिनै। अन्थाव बाथावनो बिसोरखौ फाननानै बुथारनानै फैसा लानाय बायदि जायो। थेवबोलाय गैजारोङि मानसियालाय बबेनिफ्रायथो मोननो। थाइबा थाइनै मदद जागोन होननानैसो अमा बोरमा मोसौफोरखौ दाउफोरखौ फिनाय जायो। थानाय मोनबालाय बेसेराफोरखौलाय मानोथो फिनानै बुथारनानै फैसा लागौमोन। दा गैयैखायसो उफायानो गैया। नै इसोरालाय फिजानोसो बाबाय जिब जुनारफोरखौ। बेनिखायनो बेबायदि खालायबाय थादों। दाउ माखासे लाबोनायाबो फिनो होननानै थैजोबदों। जेबोआनो जाला फिजानोसो बाबाय खोमा भगबानाबो। बेफोरखौ फिनानैनो गरफा गरनै ओंखारो। दा बेफोरबो बेमार जायै जायै मासे मासे थैलांबालाय साख्रि गैया फैसा गैया अबावथो माबोरै सोलिनो जों। र' आइया फैथों र' गामियाव थांदों। बे आइया फैखांबाथाय आं सकआवनो थांसै माबोरै बे मानसिनि फार्मासिनाव थांनानै माबा मुलि लाना फैनोसै। खिजानि हामोआनो मानसिनि मुलिखौ जाहोबाबो हामनो हायाना। आइया फैथों र' आइया फैबानो थांसै। मानसि दंना गैयाहाय बिसोरलाय? ओइ बिलाथि बिलाथि मानसि दंना गैयाहाय बिसोरलाय? माथो साथो होआ? दं र' दं। ए आनै नों फै फै। फैनाय माने र' बिलाथि मा जाखो नोंहा? हाखौलाय मा बायगोन बाया खालायबाय थाखौनो? हाखौलाय बायला नामा? हायानोथ' जादों र' आनै। बिराद माबालाय मा बुंनो आरो आनैखौलाय मा थगायनो नङा होनबा? फैसानि बिराद माबा जाना दंलै दान जाना दङ जोंहाबो। होमब्लालाय माथो बायला होननानै सिदा सिदि बुंदो। होमब्लासो जोंहाबो गुबुन कास्टमारखौ हमनो हागोन नङा होनबा? नोंबोथ' मिथिगौआनो जोंहाबो न'खरा माबायसा सोलिनानै दङ। बिराद खस्थ' जाना दंना। दा जेनेबा नों बायलाबालाय मालायखौ नायनांसिगोन नङा होनबा? हाखौ बिराद बायनो गोसो दंमोन र' आनै। जेनेबा जोंहाथ' बेयाव थाबाय थाला नालाय बिदा फंबायबो साथाम मानि आं थारमाने बे नोंसानि हायाखौ लानाय मोनब्लाथाय बेयाव उथिना थांगौ होननानै सानदोंमोन। माथो आरो आंलाय माथो खोनादों माथो दामखौ बांद्राय बुंदों होननानै बुंदोंनो माथो नोङो? दामालाय एसे बुरजा जादों जानायालाय। मा खोथा बुंदों नोङो? अबाव दाम बुंखो आं बाराद्राय बिलाथि? नों मिथिगौआनो माथो हाफोरा एसेबां दाम जाखादों। आरो जोंहानि हाया एसेबां मोजां नोंलाय बेबायदि हालायाव बाव मोनबावनो? जोंहाखायसो जेनेबा बिफदाव गोग्लैनायखाय खैफोदाव गोग्लैनायखायसो फाननो नागिरदों। नङाब्लाथ' बे हाखौ माब्लाबाबो फानखायामोन आङो। एसेबां मोजां हा बिथा दंखायो दंफां लाइफांबो दंखायो। बेथ' नंगौ र' आनै आंबो लानो गोसो दं। एसे खम जानाय मोनबालाय। होनबा थारमाने नोङो बुरजाखाय बायनो नागिराखै? माथो दाम बुरजा होननानै बुंखो दे आङो। आं बे हाखौ फाननो गोसो गैखायामोन मिथिबायना?
दा नोंबो थिग समावनो नांगौ होननानै बुंबाय बेनिखायनो आंबो फानगोन सानबाय रादायनिबो बे हस्पिटालाव थांनाय खरसा ओंखारनांगोन होननानै दा बे हाखौथ' जोंहा बे बिहावसोआसो आगोलनो लाना दोननायसोमोननो बेखौनो बेसेबा बोसोरनिफ्राय बन्दकआव दोनै रादायासो एसे फैसा हरनानै सुख'बाय बेखौबो दा फाननो सानबाय दिनै बोसोर बन्दकआव दोनखांनानै साननैसोल' जाबाय दा आरो फाननोसो ओंखारफिनबाय उफायबो गैला एसे खमायनो हाया आनै मा खमायबावनो आरोलाय खमखौनो बुंखादों दा नोङो थाल्ला थुल्ला खालायदो नांगोन ना नाङा हाखौ आं बिनि थाखायसो सोंनो फैदों नङाबा जोंहा थारमाने फैसा नांथारगौ जादोंना नों बायलाबा आंहा गुबुन मानसि नागिरनोसै माबालाय आनै एसे खमायथारदो 10,000सो खमायबावथारदो मा 10,000 हाया दे हाया बिलाथि 10,000 खमायनो हाया आङो बापरे बाप 1,000 2,000 बा गुबुन खोथा 10,000 माने खमायनो हाया आयै आंबो थांफानो हाया नामा नाङाबा नों आबैजों थाथ' दे होनबालाय आयै नों मानो देलायदों दिनै मा देलायनाय नुदों आंखौ औ गानग्रायाबो गोदानथार गोदान नङालै आबा बोरायसो आइया गानथाराना बेनिखायनो गोदान नुदों नोङो जाम्बा आंलाय माथो गोदान दख'ना बायदिसो नुदों थै अबाव गोदान मोननो गोदान नङा बोरायसो बोरायानो बे बोसोरथामानो जासिगोन नोंसा बाबाया बायना होदोंमोन होनबा आयै आंनि गस्ला बोरायफोरालाय नोंनिया गैला नोंना माथो जिला जिथा जाजोबो जिजोबो होनब्ला नोंनिया मानो बोरायबाबो दङ आंना मानो जिया नों गानबाय थायो नालाय बेनिखायनो नोंना थाब जियो आरो जों आरो गानबाय थाया नालाय बेनिखायनो जिया होनब्ला आयै आंबो आंनि गस्ला बोरायफोरखौ दोनसिगोन मोजाङै बिसला ओमफ्राय गोसोखांबोला गानगोन औ आबा गाननो हागोन दे नोंसा आबैया दाबो सफैयासै माथो र' आं आबैखौ नायहैनि बांद्राय गोजानाव दा थांदे आबा लामानिफ्राय नायहर औ गथ'फोरजोंबो आरो मा जानो सोंनायानो जोबा मन डोले मेरा तन डोले मेरे दिल का हुआ करार रे तुझे कौन बचाए बासुरिया हाबा जाबावगोन आङो जाथाराहाय आं बेसे बिन्दास लाइफ मोनदों दा टेनसन गैया बिन्दास था बिन्दास मबाइलाव रायज्लाय बिन्दास मबाइल नाय फेसबुक नाय व्हाट्सएप नाय आरो हाबा जाबावो नों जाथाराहाय बेफोरबायदि बिन्दास लाइफखौ अबाव मोनफिनो आंलाय आंबो माबा 16-17 बोसोरावनो हाबा जानानै दासो सिख्ला गोरलै बायदि मोनग्रा जादों मा बाल जानो एसेबां उन्दैयावनो हाबा जानाय मोनथाय आङो दासो आंहा सिख्ला गोरलै बायदि मोनो 30 बोसोरानो जायाखै आंहा आरो जानो जादोबाबलाय माथो 30 बोसोराबो माबा बुरै नामा 30 बोसोरनि बारबाबो बुरै होनो नामा बेफोरबो सिख्लासोब्रा मालाय एक्ट्रिस एक्टरफोराबा मालायबा 35-40 फोरावसो हाबा जायो बेसे सिख्ला नुयो जोंफोरना आरो 16-17आवनो हाबा जानानै साला बुरैनि नाम मोनो हाबा जाबा बेसे टेनसन दासो आंहा फ्रि दोनदालनिफ्राय गनाय बायदि मोनदों हौवाखौ गारनानै फैनानै बेसे बिन्दास थानो मोनदों आङो नङाबा हाबा जानाय समाव आयु बेसेबा टेनसन संना जाहोनांगौ खामानि मावना जाहोनांगौ गोसो बायदि मबाइल दांनो मोना माबानो मोना बे लाइफखौ नांलाहाय आंनो बै लाइफखौ नांथारला हारसिंनो मोजां हारसिं बायदि लाइफ जेरावबो सान्थि मोना हारसिं इज द बेस्ट मानिथ' जिबन साथि होनोलै मानो जिबन साथि नांगौ बेयावलाय थै फैनायावबो हारसिं फैदों थांनायावबो हारसिं थांगोन गेजेर समनिखौलाय मानो जिबन साथि नांगौ हारसिंनो बिन्दास बिथिं जानो हायो मानसिफोरा माखौ हाबा जासै मानो हाबा जासैबा आंथ' हाबा जाना फस्थायदोंसो हौवानिलाय मा आंखालसो मबाइल दङ फेसबुकआव हाय होनबानो मेरला मोनखायो मोनसे बाथ्रा गोसोखांना मिनिनोसो ओंखारदों र' मानि बिलाय बाया बायगोन होननानै बुंनांगौ बायाबा बाया होननानै बुंनांगौ ओरैबो नङा थाल्ला थुल्ला बाथ्राखौ बुंनो हाया होमबा मा जाखो आयै मा बुंखो मा बुंनो आरो बेनो बाथ्राफोरखौ थाल्ला थुल्ला बे बुङा साननैसो नेबावनि होननानै बुंदों दामखौनो बारा होनबायनो जोङो मा दाम बारा बुंखौ जोंलाय हाखौलाय नोंलाय माथो बुंखौ बुंदोंहाय आंबो रागा जोंनानै बायनोबा बाययाबा आं मालायनो फाननोसै होननानै बुंदों आं
बेबायदिनोथ' खालायनांगोन आरो बिसोरखौ नेबाय थाबालाय अबावथो जानो एसेबां मोजां हाखौलाय एसेबां खमाव मोनो आरो मा होननानै बुंदों बेसे खमाव नांबावगोनो सेलाबाबो जेबो नङा खमायनो हायो बेसेबा 10,000 15,000 20,000 बेबायदि खमायनो हायो नामा बेबायदिबालाय अबाव जानो जायाथ'र' ओरैनोसो समनि बरबाद आंहा सासे मोजां कास्टमार मोनखादोंमोन अबेनिबा टाउननिफ्राय फैनाय मानसि बायनो नागिरदोंमोननो हा बायना दोननो नागिरदोंमोननो बेनो फानबाबो जागौमोन साला जांग्राया खिन्थादोंमोन आंनो आरो बे बिलाथियानो बायगोन होननानै बुंनायखाय बेखौनो गामिनिबो मानसि बायथों होननानै माबाबाय बि आरो थगायबायसो आंखौसो खर' गाज्रियाबा मा बुंखो बिखौ माइबानि दामसो जाबायनो हायानो जोंहानो बयनिख्रुइ खमावबो होदों दा हाखौ सोरबा मा बुंखो खर' गाज्रिनो मा सानो मा मायो थाथोंहाय लायाबा लाया थाथोंसै एसेबां खमाव लस खालामनानै होनो हायाना जोंहाबो मानसि मोनगोन दे होमब्ला आयै नोङो जांग्रावजोंनो रायज्लायफिननाय सोर मा बायगोन होननानै बुंदोंमोन किसानि दाबो बायफिनगोनानो औहाय बेखौनो सानदों र' रागासो थिउ थिउ जोंदों र' आङो बे बिलाथिखौ मानसिया बेबायदि फटनो बाथ्राखौ सोलायनाङाथ' गोसो गैखाया दे बियो माथो सोरबा सोरबिलाय बुंदों बिसोर गामियावबो थाया बे टाउनावसो हा लागोन होननानैबो मोनथिया माथाय गद गैया मद गैयानो ओरैनो सथां बाथां होनलाबायो बाथ्राफोरखौ आयै आं सकआव थांसै थां फंबाय औ मायबा नांगौमोन नामा आब' आगै माबा थारमाने आं भेटेनारियाव थांदोंमोनलै मानसियानो गैया नोंसिनिया फार्मासियाव माबा जागोन ना अमानि मुलि मोनगोन ना अमानिथ' गैयालै आब' थेवबो माबा मानसिफोरा लांफैयो माथो गेजेर गेजेर बै माबा एन्टिबाय'टिकखौ मानसि जाग्राखौनो एसे होजायोनो मानसिफोरा माथो मोसौ सैमाफोरनो होलाबायो माथो एसे मोजां मोनोनो लांनोबालाय बेखौनो लांनो हागोन माने डाइरेक्ट अमानि गैया आरोना जिब जुनारनि मानसिनिखौनो होनांगोन औ बेनिफ्राय मा जादोंमोन अमायालाय अमाया माबा माने साननै जाबाय अमाया आदार जायैया माबा उन्दुबायल' थायो ओमफ्राय दुरबल आरो जेबो जायाखै मा जादोंथाय थारमाने आदार जायाखै होनबा जेबो नङा दे बि माबा जादों खोमा दे फिलु जादों खोमा फिलुनि मुलि हरगोन आं फिलुनि मुलिया मानसिनि ना अमानि थारमाने जोङो फिलुनिल' मुलि लाखियो माबाफोरनिखौ जिब जुनारफोरनिखौ बे माबानायनि दे अमा सैमा मोसौ बेफोरनिनो दे लांजागोन दे बेनिफ्राय फिलु जादोंना जायाखैथाय आंनिबा फिलुआनो जादों आब' नै दा आं नोंनो मुलि हरनोसै फिलुनिखौनो बेखौनो जाहोहैदो बेनिफ्राय जुदि अमाया जुदि जाखांनायनि उनाव जुदि फिलुनि मुलिखौ जाखांनानै जुदि आदार जायो होमब्लाना मिथियो आरो फिलु जादों होननानै आरो जुदि आदार जाया जानायनि उनावबो मुलिखौ जानायनि उनावबो होमब्ला आङो एन्टिबाय'टिक हरगोन दे होमब्लालाय फिलुनिखौनो हरो होमब्लालाय औ माबा दे आगै गरसेल' हर दे गरसेल' गरसेबानो जागोन दे बेसेबांबा गरसेयाव 10 थाखा नामा गरसेयाव माबा 10 थाखायानो दे होमब्ला आगै गरसेखौनो हरग्रो दे हामनायबा मोजां जागौमोन फिलुनि मुलिखौ जानानैनो